खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ करिमगन्ज जिल्लानि मुं सोलायनायखौ लानानै मोनसे नटिफिकेसन फोसावदों। दान्थे बिदान्थे आरो फिनजाथायनि गेजेराव करिमगन्ज जिल्लानि मुं सोलायनायखौ लानानै मोनसे फोसावथाय फोसावनाय जादों। 21 नभेम्बर 2024 मायथाइयाव आसाम सोरखारनि सरासनस्रा खुंथायारि बिफाननि गाहाय नेहाथारि मुकेश साहुआ बेनि सोमोन्दै मोनसे मावख'आरि फोसावथाय फोसावदों। करिमगन्ज जिल्लानि मुंखौ सोलायनानै श्रीभूमि दोननाय जादों। 19 नभेम्बर 2023 मायथाइयाव जानाय आसाम सोरखारनि केबिनेट जथुमाव लानाय थिरांथा बायदियै जिल्लानि मुंखौ सोलायनाय जादों। केबिनेटनि थिरांथानि उनाव मैया फोसावथाय फोसावनाय जादों। दानिफ्राय करिमगन्ज जिल्लाखौ मावख'आरि महरै श्रीभूमि मुङै मिथिनाय जागोन। नैथि खौराङाव दङ एस जयशंकरआ डमिनिकानि गोजौसिन मान मोननायनि थाखाय मदिखौ बरायदों। बायजो हायुंआरि मन्त्रि डक्टर एस जयशंकरआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ डमिनिकानि गोजौसिन हायुंआरि नोगोरारि बान्था डमिनिकानि बान्था गथायनायनि थाखाय बरायदों। एक्सआव मोनसे पस्टआव बिथाङा डमिनिकानि गोजौसिन हायुंआरि बान्था डमिनिका बान्था अफ अनार डमिनिका बान्था मोननायनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बरायदोंमोन। बिथाङा एक्सआव लिरदोंमोन दि बे बान्थाखौ बिथांनि हायुंआरि सामलायनाय रोंग'थिनि थाखाय आरो गुबैयै कभिड-19 बेरामनि समाव डमिनिकानि मदद खालामनायनि थाखाय होनाय जादों। बे बान्थाखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो डमिनिकानि हादरगिरि सिलभानिया बर्टनआ हादोराव दावबायनाय समाव गथायदोंमोन। बान्थाखौ नाजावनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन दि बे सन्माना आंनिल' नङा, बेयो भारतनि 1.4 बिलियन सुबुंफोर, बिसोरनि नाजानाय, बेसेनफोर आरो उनमोनथायनि मोनसे सन्मान। बिथांजोआ डमिनिकानि हादरगिरिनो साबायखर बावदोंमोन आरो बुंदोंमोन, भारत आरो डमिनिकाया आइजो गोहो होनायनि बिथिङाव मुलुगनि थाखाय दिन्थि महर। मोन्नैबो हादोराव आइजो हादोरगिरिफोर दं, जाय गासै मुलुगनि आइजोफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा। भारत आरो डमिनिकाहा गोबाव समनिफ्रायनो जारिमिनारि आरो हारिमुआरि सोमोन्दो दं। गोबां भारतारिफोरा 19थि जौथायाव डमिनिकायाव थाफैदोंमोन आरो बिसोरनि खामानिया मोनसे गोख्रों लोगोनि बिथा गायसनदोंमोन। जों बिसोरनि आगानाव थांनो लुबैयो आरो डमिनिकानि जौगानाय आरो गोहो बांहोनायाव सांग्राङै हेफाजाब होनो लुबैयो। कभिड महामारिनि समाव डमिनिकाखौ हेफाजाब होनाया भारतनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रामोन। डमिनिकाया जोंनि केरिकम ओनसोलाव मोनसे बेसेनगोसा बाहागोआरि आरो जों जोंनि सोमोन्दोखौ गोजौसिन जौथायसिम लांनो थाखाय रादाय होनाय। डमिनिकानि बे गोजौसिन सन्माननि अनगायैबो गाहाय मन्त्रि मदिआ गयनानि गोजौसिन हायुंआरि बान्थाबो मोननो हादोंमोन। बिथांखौ हादोरनि हादरगिरि महम्मद इरफान आलीआ गयनायाव दावबायनाय समाव दा अर्डार अफ एक्सेलेन्सजों मान होदोंमोन। गाहाय मन्त्रि मदिआ गावनि रायजोआरि सिबिथाइ, मावफुंनाय रोंग'थि आरो भारत-गुयेना सोमोन्दोनि जौगानायाव बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ फोसावदों। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड हेन्डलुम मिशनआ जायगायारि सि दाग्राफोरखौ गोहो होदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बायदियैब्ला आखाइ इसान दारिमिनखौ मोनसे मख'जाथाव थुलुंगा होनानै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ मैया क'क्राझारनि बनरगावआव सा 30 मुलाम्फा मोनग्रा सि दाग्राफोरनो जेक्वार्ड मेसिन आरो एक्सेसरिजजों लोगोसे गोजौ थाखोनि फ्लाइ शटल फ्रेम लुम राननानै होयो। बे हाबाफारिया ओनसोलनि आरिमुगिरिफोरखौ हेफाजाब होनाय आरो दोरोङारि शिल्पखौ संरैखा खालामनो थाखाय BTCनि रादायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बक'आव 1 कौटिनिबो बांसिन रांनि हेर'इन सासेखौ हमदों। बक' पुलिसआ स्पेशेल टास्क फर्स STFनि हेफाजाबाव 21 नभेम्बराव बक' पुलिस थानानि साखाथियाव गंसे दावबायारि गारिनिफ्राय 121 ग्राम हेर'इन जब्द खालामदों। मोनगु साबोननि केसफोराव दोनखोमानाय बेसादनि हाथाइनि बेसेना 1 कौटि रांनि बांसिन जागोन होनना सान्नाय जादों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव खालामनाय अपारेशना नगरबेरानि खाथियाव जामलेदनि थागिरि शरीफ आलीखौ खादोंमोन। आलीआ सासे दावबायारिनि महराव गारियाव दावबायगासिनो दंमोन।
खौरां मोननाय बायदिब्ला दावबायारिया गुवाहाटीनिफ्राय नागरबेरानि सिमलाथलासिम थांगासिनो दंमोन जेब्ला बेखौ होबथानाय जादोंमोन। सिग्रोमनाय समाव एसटिएफनि मावख'गिरिफोरा आलीनि मबाइल फनखौ जब्द खालामो, जायखौ आरोबाव दैदेननायनि थाखाय बिजिरनाय जादों। बे अपारेशनखौ इन्सपेक्टर बिक्रम बसुमतारी आरो शंकर नाथआ दैदेनदोंमोन। बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि फेग्रा मुवा फालांगि खालामनाय अपारेशनाव लोब्बा थानाय गुवार नेटवार्कखौ बेखेवनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ सोरखारा डिजिटेल भेरिफिकेसननि गेजेरजों 5.8 कौटि नंखाय रेशन कार्डफोरखौ बोखारदों। मोनसे सोलायनाय आगानाव भारतनि रायजोआरि रानसारथाय खान्थि (PDS) आ मुलुगनाङैनो आदार रैखाथि मावथांखिफोरनि थाखाय गोदान मानथाखो गायसननानै मोनसे गिदिर डिजिटाइजेसन नारसिननाय जादों। मिरुआरि आदार मन्थ्रि बिफानआ बुधबाराव बे डिजिटेल सोलाय-सोल'नि जाफुंसारनायखौ नोजोर होदों, जाय 80.6 कौटिनि बांसिन मुलाम्फा मोनग्राफोरखौ आबुं खालामग्रा खान्थिनि सिङाव आखा-फाखा, रोखाथि आरो थांखिखौ बांहोनायाव बिनि बिफावनि सायाव बोलो होदोंमोन। डिजिटेल जांख्रिथायनि जाहोनाव आधार बिथा फोरमान खालामनाय आरो इलेक्ट्रनिकनो इउआर कास्टमार भेरिफिकेसननि गेजेरजों मोननो हानाय 5.8 कौटि नंखाय रेशन कार्डफोरखौ बोखारनाय जादों। बेफोर राहाफोरा सेरनायखौ जोबोद बाङाइ खालामदों। बेखौ रोखा खालामो दि जाग्रा आदारनि मुलाम्फाया खालि थांखि लानाय मोनगिरिफोरनिल' सौहैयो। गासै 20.4 कौटिसो रेशन कार्डफोरखौ डिजिटेल खालामनाय जाबाय, जेराव 99.8% आधारजों फोनांजाबनाय आरो 98.7% मुलाम्फा मोनग्राफोरनि फोरमायथिफोरा बाय'मेट्रिक फोरमानथिनि गेजेरजों फोरमान खालामजादों। बेनि अनगायैबो हादोर नाङै मोजां बेसेननि गलाफोराव 5.33 लाख EPOS आइजेंफोरखौ सिनायथि होग्रा जाग्रा आदार राननायनि समाव आधार बिथायारि फोरमानथिनि गनायथि होयो, जाय थांखिनि थारथिखौ गोख्रों खालामो। सोरखारनि E-KYC हाबाफारिया सिगांनिफ्रायनो 64% PDS मुलाम्फा मोनग्राफोरखौ गनायथि होखाबाय, जेराव गासै हादोराव बे बिखान्थिया सोलिगासिनो दं। जगायनाय फारि बिथिङाव भारतारि जाग्रा निगम (FCI) आ एन्ड-टु-एन्ड मेनेजमेन्ट सिस्टेमखौ मावफुंदों, जेराव जाग्रा आदार दैथायहरनायनि गुबै सम नायदिंनायनि थाखाय रेलवेजों खौसे खालामजानाय मोनसे गारिनि थावनि ट्रेकिं खान्थिबो दं। बेजों लोगोसे मोनसे हादोर मोनसे रेशन कार्ड बिथांखिया पर्टेबिलिटिखौ बांहोदों, जायजों मुलाम्फा मोनग्राफोरा गावसोरनि थाखाय कार्डफोरखौ बाहायनानै हादोरनि जायखिजाया मोजां बेसेननि गलानिफ्राय गावसोरनि रेशनखौ बुथुमनो हायो। गावनि गुवार डिजिटाइजेसन, आधार खौसेथि आरो जगायनाय फारि गोदान दिहुनथायफोरनि गेजेरजों भारतआ आदार रैखाथि मावथांखिफोरनि थाखाय मोनसे मुलुगनां मानथाखो गायसनदों, बेखौ रोखा खालामना दि आदारआ थार मुलाम्फागिरिफोरनिसिम सौहैयो आरो खान्थिनिफ्राय खामानि गैयै आरो थगायनायखौ फोजोबस्रांगोन। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव बेंकआ सागानखौ फोरमान खालामनायाव फेलें जानायनि उनाव थगायग्राया 4.8 लाख रां खावदों। गुवाहाटीनि राजगड़ ओनसोलाव एक्सिस बेंकआव मोनसे गिदिर थगायनायनि जाथाय जादों, जेराव सासे थगायग्राया सासे बेंकनि मावथिनि गोब्राब गोरोन्थिनि उनाव मोनसे एकाउन्टनिफ्राय 4.8 लाख रां खावनो हादों। थगायग्राया गावनि एकाउन्टनिफ्राय गोबां बिबांनि रां दिहुननो थाखाय एकाउन्ट गोनां रितुपर नखलितानि सागान गोनां गांसे नंखाय चेक बाहायदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला गाग्लोबजाग्राया लेनदेननि सोमोन्दै गावनि मबाइल फनाव सांग्रांथि मोनदोंमोन। गोमोथाव रां दिहुननायखौ नुनानै रितुर नखलिताया गावनि सान्नायफोरखौ फोरमायनो थाबैनो बेंकजों सोमोन्दो लाखिदों। बबेखानि कल खालामसेयावबो बेंकआ लेनदेनखौ गनायथि होनायनि सिगां चेकआ सागाननि सैथोथिखौ फोरमान खालामनायाव फेलें जादों, जाय जोबनायाव थगायग्राखौ रांजों बानायनो हादोंमोन। कलिताया बै समनिफ्रायनो आसाम पुलिस साइबार सेलआव अजद होदोंमोन, जाय दा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।